आंनि बाथ्राया बे आवदां इउनिट एबसु नर्थ क'क्राझार आन्चलिक कमिटि एबसुनि सिङाव बिथांमोना अपारेट खालामो। बिथांमोन बादिनो जों स्कुल कलेज इउनिभार्सिटि समाव फरायनाय समावहाय जोंबो साफा साफा दुलाराय बर' फरायसा आफादनि मावथि फारियामोन। दिनैहाय फरायनाया जोबनानै जों साख्रि मावनानै दं। थेवबोनो बबेबा इउनिट आन्चलिक बा डिस्ट्रिक्टफ्रा जोंखौ आलासि हिसाबै हांख्रायोबा गोसोआव जोबोद गोजोननाय मोनो। लोगोसे गिदिर गोथौ गामिफ्राव थांनानै जोंनि गामिनि दिनैनि थासारियाव माब्रै रायजो जानानै दं, समाजनि खान्थिफोर, फरायनायनि, रास्ता घाटनि माबाफोर समस्या दं नामा, खाथियाव थांनानै नुहैयोखाय जोबोद गोसोआव गोजोननाय मोनदों आरो बिथांमोनखौ अर्गेनाइजारफोरखौ गोसो गोरबोनि साबायखर जासिदों। आवदां ओनसोलाव दासान्दि हा-हुफ्रा सरकारि सासे सुबुं हिसाबै आं बुंनो लुबैयो जे 2020 सननि 27 जानुवारियाव जे बिटिआरनि सुक्ति जालांबाय, बे सुक्तिनि गासै दफाफ्रा आखरे आखरे रुफायन जानांगौ। नुयो बिटिसिनि इलेक्सनाव इउपिपिएलआ क'लिशन गभर्नमेन्टआ सालायगासिनो दङ। बिथांमोननिफ्रायनो आरो 7 जन एमएलए देरहालांनानै सासे केबिनेट मन्थ्रि जानानै दङ। आरो दा बावैसो बिथांमोननिनो सासे दैदेनगिरि रोनगोरा नार्जारिया जे रायजोसभा एमपि जानानै थांनानै दङ। बेखौ नायनानै लासै लासै गुबुन गुबुन दफाफ्रा जेरै रुफायन जाबोगासिनो दङ, हा हुनि जेंनायाबो निस्सय रुफायन जालांबाय थागोन। आरो बे रुफायन जागासिनो दङ। नै मैयासो ढेकियाजुलिनि बाथासिफुरावहाय 1301 मानसिनि हानि लेखा बिलाइखौ गथायनाय जाहैबाय। बिनि उनाव बिटिआर सरकार आरो दुलाराय बर' फरायसा आफादा सनितपुराव बेबादिनो हानि फाट्टाफोर रानगोन। आरो जोंनि बिटिआरनि सिङाव थानाय क'क्राझार, चिरां, बाक्सा, तामुलपुर, उदालगुरियावबो जेराव जेराव रिजार्भ ओनसोलाव बेबादि हानि लेखाफोर मोनाखै, बे लेखाखौ फारि फारियैनो रानजोबगोन। इट इज डिलेड नो डाउट बाट इट इज नट डिनाइड। बेलासि समनि गाहाम हामलायनाय जासिबाय। दिनै आवदां बाजार दालाइसा दुलाराय बर' फरायसा आफादनि खुंगा 18थि बोसोरसालिया जथुम्माया गाहामै गाहाम जोबनानै थांबाय। बे बोसोरसालिया जथुम्मानि गेवलां मेलावहाय गाहाय आलासि महरै बाहागो लाफैनो हादोंमोन जोंहा क'क्राझार गभर्नमेन्ट कलेजनि प्रफेसार डक्टर बोहैथि बर' गयारि आरो बेजों लोगोसे थांखिजानाय बुंथिगिरि महरै बाहागो लाफैनो हादों जोंहा बे क'क्राझार गभर्नमेन्ट फरायसालिनिनो सासे बिबुंगिरि डक्टर बेरलाव खुंगुर खारजि सार बाहागो लाफैदों। आरो लोगोसेयैनो थांखिजानाय बुंथिगिरि महरैनो जोंनि सानजा क'क्राझार बियाबनि एमएलए लरेन्स इस्लारि, मोनसे समाव मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि गाहाय नेहाथारिमोन बिथाङा। आरो बिथाङा बिटिआर एकर्डनि सासे सिगनेटरिबो। बिथांमोननि नुजानायाव दिनैनि बे गेवलां मेला बुहुद मोजाङैनो जोबनानै थांबाय। दा बे गेवलां मेलनि गेजेरजों बेखौनो आं मेसेज होनो सानदों। आवदां बाजार दालाइसा दुलाराय बर' फरायसा आफादनि सासे आफादगिरि हिसाबै दा बाहाय खोब सोलोंथाइखौ लानानै, समाज बिथिंखौ लानानै आरो बिटिआर एकर्डनि माखासे क्लजफोरनि खोथा, माखासे हा हुनि जेंना, गुदि फरायसालिफोरनि भेन्सार स्कुलफोरनि जेंना, जोंनि ओनसोलाव गुदि फरायसालिनि भेन्सारफोर दङ गोबांनो। दा बेफोरखौ लानानै खोब मोजाङै जोङो फैबाय थानाय समाव बोरै जोङो बै भेन्सार फरायसालि आरो हा हुनि जेंना गासैबो बाथ्राफोरखौ जोङो बोरै नोङो बिटिआर एकर्डनि दफाफोरखौ इमप्लिमेन्ट खालामनो हागोन। दा बेफोरनि सायाव गुवारै सावरायनाय जादों। सोलोंथाइनि बिथिङाव गुवारै सावरायनाय जादों, खोब मोजाङैनो जादों। दिनै आवदां बाजार दालाइसा दुलाराय बर' फरायसा आफादा खुंगा 18थि बोसोरसालिया दिनै खुंफुंबाय। दिनैनि सिगां जोङो मैया थान्दै मेल लादोंमोन। जोङो साननैनि हाबाफारि लानानै जोङो हाबाफारिखौ खुंफुंनाय जादोंमोन। सेथि सानाव जोङो बिदिनो थान्दै मेल लादों। बे थान्दै मेलनि गेजेरजों जोंनि आवदां ओनसोलनि माखासे जेंना जेंगोना समाजारि जेंनाफोरखौ जोङो बोरै सुस्रांनो हागोन, दा बेफोरखौ लानानै जोङो खोब थान्दै मेलनि गेजेरजों बिराद मोजां सावरायदों। आरो फैबाय थानाय समाव जोंनि आवदां ओनसोलनि जेंना जेंगोनाफोरखौ सुस्रांनाय माखासे थांखिफोर लादों। आरो दखरानो जोङो माखासे थांखिफोर दैथायहरगोन। फैबाय थानाय समाव जोंनि बर' हारिनि माखासे जेंना जेंगोनाफोर दङ, दा बेखौ जोङो बोरै सुस्रांनो, दा बेफोरखौ जों दखरानिसिमबो दैथायहरनानै माखासे थांखिफोरखौ लाबाय। जोङो सेथि सानाव बेखौ लाबाय। नैथि सान हिसाबै जोंहा फ्लेग हस्टिं खालामनाय, फिरफिला उरायहोनाय हाबाफारि दंमोन।
बेखौ जोङो आफादनि फेफेलाखौ जों उरायहोबाय। बिनि उनाव जोङो बड'फानि मुङाव बिबार बावदों। बावजेनगिरि महरै जोंहा जोंनिनो दुलाराय बर' फरायसा आफादनि लोगो आफादगिरि जांगिला बसुमतारिखौ जों बावहैजेनदों। बिनि उनाव जोंहा मुंख्लंफोरनि बिबार बावनाय बेखौ जोङो जोंनि आवदां बाजार दालाइसा दुलाराय बर' फरायसा आफादनि सिङाव जोंहा मोनसे आवदां बाजार दङ। बिनि आफादगिरि दशरथ बसुमतारि जों बेखौ बावहैजेनदों। दा खोब मोजां जादों दिनैनि हाबाफारिया आरो आसा खालायदों फैबाय थानाय समाव जोङो जोंनि ओनसोलनि जेंना जेंगोनाफोरखौ गासैबो रायजो राजाफोरनि मदद आरो हेफाजाबनि गेजेरजों जोङो सुस्रांनो हागोन होननानै जों दालाइसा आफादा बेखौ आसा खालायदों आरोखि। मोनसे फोसावथाय क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय दा रियेलिटी पाब्लिक स्कुलाव पाब्लिक रिलेसन अफिसारनि गोनांथि जादों। गोसो गुदुं बिजाथिफोरा थाबैनो जगाजग खालामनो हागोन। पाब्लिक रिलेसन अफिसारनि थाखाय बिजाथिया इंराजि आयदायाव MA खालामनाय जानांगोन, नङाब्ला मास कमिउनिकेशन एन्ड जार्नालिज्म आयदायाव MA खालामनाय जानांगोन। बिनि थाखाय जेबो एक्सपिरियेन्सनि गोनांथि गैया। डिग्री गोनां बिजाथिफोरा बयबो एप्लाइ खालामनो हागोन। दान बान्थाखौ 15,000निफ्राय 20,000सिम होनाय जागोन। गोसो गुदुं बिजाथिफोरा reality.publicschool@gmail.com आव मेसेज हरनो हागोन, नङाब्ला 9435293000 जानबुं अनजिमायाव जगाजग खालामहरनो हागोन।